जायफ्रा बे भिडिअखौ नायनो मोजां मोना UPPL आबसु आरो रंगुल बर' स्पेशल रंगुल बर' नोंथाङा जुदि नायनो मोजां मोनाबा दानाय आनसाबस्क्राइब खालाम बेल ओंखारनानै बास ओंखारलां खारन बे भिडिअखौ नोंथांमोना नायोब्ला रागा जोंगोन रागा जोंनानै ओरैनो बेकार उल्थानो कमेन्ट लिरना हरनानै जेबो लाब गैया नोंथांमोना खर'नि बे नालेंखरखौ रागा फोजोंहोनानै लाब गैया गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायनानै लाफिननाय जाबाय एक्चुअली आं दिनैहाय सोरनि बारै बुंनो नागिरदों बेखौ नोंथांमोना थारैनो मोनथिनायबो नङा आरो बियो जाहैबाय साधारन सासे पाब्लिकमोन आरो बिथांखौ जोंहा बुंनांगौ जेबो अधिकार गैया बा मोनथायबो गैयामोन थेवबो बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बिथांनि जाबायदि गोरा गोख्रों स्ट्रं बाथ्रा बुंनाय बिनि बारैसो आङो माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों जाय भिडिअखौ आङो सिगाङाव दामग्रोनानै होबाय नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ आरो आङो बे मानसिनि बाथ्राखौ बुंनायनि सिगां नोंथांमोना हयतोबा भिडिअखौ आं इसे दामग्रोनानै होग्रोनि नोंथांमोना बिदिबा इसे खोनासं बादोगोन आरो हारिनि बाथ्रा बुंनायनिफ्राय आं गोजानाव थागोन सोरबा जुदि प्रबन हायोबा आं बुंनो हायो माने फुल कनफिडेन्सजों सोरबा जुदि बिदि आंखौ फैसा लानाय नुदोंबा बा सोरजोंबा बायजानाय जुदि माने प्रब दङबा बे खालिनिफ्राय हारिनि बाथ्रा बुंनायखौ बाद होगोन आरो नोंथांमोना जि गोसो आंखौ बेखौनो खालामनो हागोन आं अपेन गावखौ हगारनो हागोन गुड नोंथांमोना खोनाबाय जानांगौ आं थाखा फैसाजों बायजाया फैसाया आंनिख्रुइ देरसिन नङा गोबां बिदिनो बायदिसिना बाथ्रा गोरा गोरा खोथा बुंग्रा गोबां मानसि नुदों बुहुमाव एक्चुअली फैसायाव मा दं फैसाया नायनो थाङोब्ला लेखा बिलाइसो जेबो दाम गैया किन्तु बिनो नोंखौ मान सन्मानबो लाखियो बिनो नोंखौ असन्मानबो खालामो बिनो नोंखौ बायगोनबो बिनो नोंखौ मान सन्मान गोनांबो खालामगोन नाथाय फैसाया मालाबाबो देरसिन जानो हाया आं सोरनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों रंगुल बर' बिथाङा मा थाखा फैसानि बाथ्राखौ गोबां बुंदों थाखा फैसाजों जों बायजाग्रा मानसि नङा बा बायदिसिना आयौ गिनाय मोन्दों आं बिथांनि जिखिनि बाथ्रा जेब्ला बिथांनि आरके लाइफ मोनसे चेनेल ओंखारदों बिथाङा हयतोबा देरहासार इस्लारिनो गोबां मेसेज लिरनानै हरदों गोबां मेसेजखौ आं नायदों बुजिदों रंगुल बर' नोंथां बायदिखौ जोङो गोबां नुबोदों गोबां मोनदों गाज्रि मोननो नाङा फंबाय रंगुल बर' नोंथांखौ जों गाज्रिबो बुंनो थाङाखै बा माबा मोनसेबो बुंनो थाङाखै नोंथाङा एक्सिडेन्ट जादों आं बावहाय दुखु मोनदों नोंथाङा UPPL नि एगेन्स्टआव गोबां बाथ्रा बुंदों प्रमद बर'नि एकर्ड बा प्रमद बर'नि बायदिसिना सोरनावबा मिसिं ट्राइबेल जनगोष्ठीनि मानसिनि एडभकेट गोबां गिदिर गिदिर बाथ्रा मानसिखौ लोगो हमदों नों बायदिया रंगुल बर' बुजिदों बे समाव आंबो नोंखौ लोगो हमनोमोन नोंजों आंहा मोनसे स्टेटमेन्ट बा मोगा मोगि लालायनो दाबो फै नों आंनावहाय अफ्रिनाव फै आं रंगुल बर'खौ लिंहरो रंगुल बर' नोंथाङा फै आंनावहाय मा स्टेटमेन्ट लानो गोसो किन्तु आंखौ स्टेटमेन्ट लानायनि सिगां नोंथांखौ गावनि कम्पाउन्डखौ क्लिन खालामनानै ला फंबाय आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन नोंथाङा आंनाव फैनो नागिरदोंमोन आं वेलकाम नोंथां बायदिखौ आंनो नांगौ नोंथांनिफ्राय आंहा सोलोंनांगौ दङ आं फंबायनिफ्राय आंहा सोलोंनांगौ दङ बेखौ आं सानदोंमोन नाथाय नोंखौ जोङो बे समाव ओरैबायदि जों बर'नि गेजेराव सासे रिपर्टारा ओरैबायदि गोख्रों स्ट्रं आरो साइडनिफ्राय आं नोंनि बेकग्राउन्डखौबो आं खबर लादों नोंथांखौ एसामिसनि पर्टेलफ्रा बर'नि गेजेराव सासे ओरैबायदि रिपर्टार दङ माने बियो एकदम बर'नि माखासे खोथाफोरखौ एरखुजोबगोन बेफोरबायदि बुंलायदोंमोन एसामिस निउसनि नोंथांखौ सापर्ट खालामदोंमोन नोंथांखौ गनायदोंमोन नोंथांखौ सापर्ट ओरैबायदि मान सन्मानबो होदोंमोन जोंफोर मिथिगौ नोंथांनि खबरखौ जोंबो लायो रंगुल बर' नोंथाङा गाज्रि मोननाङा नोंथांनि हारिनि खोथा हारिनि बाथ्रा बुंनाय जेरैबायदि जेब्ला गुवाहाटीयाव बरबारि ना मा बावहाय बर'फ्रा होखारजायो जेरैबायदि नोङो गाबफ्रावबो नो बड'लेण्ड नो रेस्ट नोंबो सासे होनग्रा मोनथिबाय रंगुल बर' नाथाय बेफोरबायदिया
फैला मेन्डेलानि मोनसे डायलगाव दङना सेंग्राफोर जिगाबनि अर जों जाबाय बन्थ मुरानि अर रोहो रोहो खामलिनाय नोंनि रावा बेफोरबायदि जादों सरि रंगुल बर' गाज्रि मोननो नाङा नोंथांनाव खमाय बिदों आं नोंथांनि बेखिनि बाथ्रा बुंना होनायखौ आंखौबो बुं अफ्रिया सोरनिबा थाखा जाग्रा मानसि नङा आरो जानायबो नङा आंनो नांगौ रन्जन दैमारि सार जेब्लासिम रन्जन दैमारि सारा गवा उदां जाया अब्लासिमहालागै आंबो अफ्रिया ना इउपिपिएल ना बिपिएफ ना आबसु ना बनसु न' रावजोंबो गैया रावजोंबो थाङा अनलि सिंगेल इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि मेम्बार जानानै आं बुंदों गोख्रों गोरानो आं रन्जन दैमारि सार जेब्लासिम गवा अब्लासिम जों थाबाय थागोन आरो नोंथांमोननि रंगुल बर' नोंथांखौ आं बुंगोन नोंथाङा सोरखौबा माबा मोनसे सोंनो थाङोब्ला नोंथाङा 100 बार साननानै थांखा आरो अफिनाव फैयोब्लाबो 101ता कुइसनखौ लानानै फै आरो 101ता फिननायखौ नोंथाङा होनो हागोन होनानै पुरा कनफिडेन्स मा होननानै बुङो बेखौ पुरा बिनि सोंनायनि फिनखौ आं एन्सार होजोबनो हागोन होननानै बेफोरबायदि साननानै फैखा आं बेखिनि खोथाखौ बुंखायो नोंखौ सासे रिपर्टार हिसाबै आं नोंखौ अपेननो आं बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथाङा दाबावैसो देरहासार इस्लारिनि एसएमएसआव वाट्सएपआव नोंथाङा मा लिरहरदों आंखौ बुंनायनि बेफोरबायदि एसएमएस लिरनाय मेसेज हरनायनि सिगां एसे सोंग्रोयोबा बा आं मानि थाखाय हाबनो गोनां जादों बा मा बे खोथाखौ नोंथाङा बुंदों बुजिदों आरे रंगुल बर' फंबाय नोंथां बायदि बर' हारिनि बाथ्रा बुंग्रा गोबां दं नोंथाङालाय मा बेसेबांथो बर' हारिनि बाथ्राखौ नोंथाङा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दावहाखौ मोनफेराखै जानांगौ एनडिएफबिनि दावहा स्ट्रं माबायदि नांनाय बेफोरबायदिखौ मोनाखै जानांगौ जायनि जाहोनाव नोंथाङा दिनै गलाम इउपिपिएलनि गलाम नोंबो मानोथो नों बनस'आव हाबखो बेफोरबायदि सप्ता खुनसेनि थाखाय आलासि जानो थांदोंमोनबा मानो बनस'आव हाबखो मानो बनस'आ दिनै बिबान लाखो मानो दिनैहाय बनस'आ नोंखौ फोथायनानै नोंखौ दिनै बिबान होदोंमोन मा खालामखो नों बनस'खौ नोंथाङा जों सिम्पोल रावावहाय गोरलै रावावहाय बुजिनानै मोनदों जे नोंखौ अनलि फैसाया मालाबाबो हारिनि थाखाय देरसिन जानो हाया नोंथाङा बेखौ सान हारिनि जुदि बर' हारिनि जुदि खामानि मावनो थांदोंब्ला आं बेखिनिखौनो खोथाखौ बुंगोन फैसाया देरसिन जानो हाया हिन्जावा देरसिन जानो हाया मोनथिबाय रंगुल बर' हिन्जावा मालाबाबो देरसिन जानो हाया गावनि फिसाया देरसिन जानो हाया गावनि न'खरा फेमिलिया देरसिन जानो हाया गावनि उदैया देरसिन जानो हाया बेफोरनि फारसे गोजान जानो हागोन ना हाया अब्लानि फारसे नोङो अब्लानो बुं नोङो हारिनि फारसे आं मावनो हागोन होननानै गोख्रों बुं नैबे जोंफोरो 22ता बोसोर नोंसोरनिख्रुइबो जों डाबल हाग्रायाव थानानै फैदों थाखाया जोंनियावहाय 10-15 लाखा 24 घन्टा थायोमोन जों बेफोरबायदि फैसाखौ जों लानानै आफादनिफ्राय खारोमोनबा दिनैनि दिनाव जों कौटि ताकानि मानसिमोन जों मालाबाबो नोंसोरबायदि 5 लाख 10 लाख बेफोरबायदिनि मानसि नङा 1 कौटि 2 कौटि जोंनो गारनानै हो प्रमद बर'आ थेवबो जोंनो नाङा जोंनो नांगौ अनलि बर' हारिया देरसिन आरो बर' हारिया जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम नैबे अफ्रिनि थाखाय थाखा फैसा देरसिन मालाबाबो जाया नोंसोरबायदि 5 लाख 10 लाख थाखा गलाम नङा जों हारिनि खोथाखौ दा बुं बेफोरबायदिनो हारिनि खोथाखौ साननैसो बिराद गिदिर बाथ्रा बुंनानै बिराद गिदिर जों आंबायदि दिनै हारिनि बाथ्रा बुंग्रा रावबो गैया रिपर्टारफोरा आंबायदि रिपर्टार रावबो गैया बेफोरबायदि दा सान दिनैनि दिनाव यंग जेनेरेशना आंनिख्रुइबो बिराद गोरों दं नोंनिख्रुइबो गोरों दं यंग जेनेरेशना दिनैनि इयुथ्सआ दिनैनि सेंग्राफ्रा दावगाफुनाय सेंग्राफ्रा दिनैहाय गोबां कुइसन खालामनो हायो आंखौबो गोबां मेसेज लिरनानै सोंथि सोंहरो नाथाय बिथांमोननि सोंथिखौ आं मालाबा फिननायखौनो हरनो हायिफोरबायदि जानानै थायो दिनै नों बायदियालाय मैया दाखालिनिसो रिपर्टार लाजिनो ओंखारदों रंगुल बर' आं गोबां बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन नाथाय नोंखौ फंबाय आं नोंखौ फंबाय होनना बुङा सरि फंबाय नों गाज्रि दामोन आं जिखिनि बाथ्रा बुंदों नोंथाङा दुखु मोननो नाङा
नोंथाङा हारिनि बाथ्राखौ गोबां बुङोमोन एनडिएफबिनि बाथ्रा नों गोबां कुइसन खालामोमोन मानो नों दिनै नोंसोर दिनै एक्स एनडिएफबिफ्रा दिनैहाय मानो सुबुं गौमाखौ खालामनो गोनां जादों रन्जन दैमारिया दिनै एकर्ड जाखांनायनि उनाव मानो फिन जेलाव जाफिननो गोनां जाखो रन्जन दैमारिया दिनैहाय बेफोरबायदि एकर्डखौ मानो खालामखो दिनैनि बे एकर्डआव नोंथांमोना गोजोननाय दङना गैया बेफोरबायदि नोंथाङा गोबां कुइसन खालामदों हारिमुमोनाव गोबां कुइसन खालामहैदों मा सानना कुइसन खालामहैखो नोङो एज ए रिपर्टार ना एज ए इउपिपिएल एज ए माबा बनसु जानानै सोंहैदों नोङो सोर जानानै सोंहैया नोङो आंबो दिनै सासे ससियेल मिडियायाव ओंखारनाय हिसाबै नोंथांनाव बेखिनि बाथ्राखौ सोंदों गाज्रि मोननो नाङा रुंगुल बर' दिनैनि भिडिअ'आ खिन्थु अनलि रुंगुल बर' नोंथाङा बनसुआव मा साननानै बनसुआव हाबनानै बिराद गोख्रों गिदिर आंलाय सानदोंमोन मोजांखौनो मावगोन दे रुंगुल बर'आ बेखिनि बाथ्राखौ आं सानदोंमोन नाथाय आं गोबां बाथ्रा बुंनो सानदोंमोन हारिनि बाथ्रा खोथा बुङोब्ला जोंफोरबो दिनैसिमबो मिथिबाय दिनैसिमबो नोंहा जेरैबायदि रुंगुल बर' बायदि देहाया ग्लोब ग्लोब मावग्लुबो आंनिख्रुइबो बै सेंग्राफोराबो गोबां बेबायदि थै दुंग्लाबो हारिनि बाथ्राखौ सिन्था खालामोब्ला नोंनि बायदि कुइसन खालामहैयोब्ला नोंथाङा आंनिख्रुइ गोरों आं बेखौ मानिदों रुंगुल बर' बे अनलि रुंगुल बर'नि थाखायल'सो दे भिडिअ'आ सोरबा पलिटिसियानफोरखौबो नङा पलिटिसियानखौबो आं बुंगोन लास्टावहाय बुंगोन आं फंसेब्लाबो इउपिपिएलखौबो बुंगोन आं रुंगुल बर'आ बिथाङा बिथांनि न'खरनि बिथांनि फेमिलि बिथांनि सोद्रोमा बिथांखौ जायफ्रा लांनाय आं बुंनो थाङा जे इउपिपिएलआव दाथां सोरनावबाबो दाथां आं बुंदोंमोन जे बिखौ हारिनि बाथ्राखौ जुदि सिन्ता खालामदोंमोनबा हारिनि खोथाखौ जुदि नोंथाङा थारैनो सानदोंमोनब्ला बनजुखौ जुदि थारैनो बिनो बड'लेण्डखौ लाबोना होफैनो हागोन होननानै जुदि सानथारदोंमोनब्ला आंना खोथाया बेसो जे आं बर' जाथि हिसाबै आं बर' हारि हिसाबै बेखिनि बाथ्राखौ आं बुंदों नोंथांमोन बायदि जोंबो हारिनि थाखाय गोबां दुखु खस्थ' लाबोनाय रुंगुल बर' जों एनडिएफबिआ मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गोजोन गोरोबथाखौ लाबोदों आं बुंगोन जे गोजोन गोरोबथायाव मोनथामसोआ मोजां जादों किडनेपिं एक्सटर्सन फेक इनकाउन्टार रुंगुल बर' मोनथिबाय नोंथाङा मोनथिगोन ना मोनथिया नायदोंना नायाखै आरो नोंथाङा इउपिपिएलआव हाबदों मा साननानै हाबदों माखौ मोजां नुनानै हाबदों बबे मोनसे दफाया इउपिपिएलनिया बबे मोनसे दफाया मोजां मोनसेबो मोजां नङा बबे मोनसे दफाया मोजां इउपिपिएलनि थांखि बिथांखिया ना इउपिपिएलनि माइ हानाय जमा जमा माइ हानायखौ मोजां मोनदों ना मादों थामोन ना नोङो हारसिङै गोख्रोङैनो इउपिपिएलआवबो दाथां बिपिएफनियावबो दाथां बनसुआवबो दाथां एबसुआवबो दाथांमोन ना नोङो हारसिंनो गसंना थामोन ना नोंखौ बयबो मानिगौमोन एज ए रिपर्टार हिसाबै नोंखौ मानिगौमोन आंबो सनमान होयोमोन दिनैनि दिनाव सनमान होनो गोसो गैया रुंगुल बर'खौ नोंथाङा आंनि न'नि बारा गोजाननि मानसि नङा आंबो नोंखौ लानानै बिराद गोरामोन आंबो नोंखौ लानानै माखासे बाथ्राखौ बुंदोंमोन दिनै नोंनि थाखाय आंबो बुंजानो गोनां जादों नोंसोरनि जायगानि मानसि नोंबो बेफोरबायदिनो बायजागोन नामा राजा गहपुर बिआर चेनेल बिथांनाव मा कमेन्ट हरदों फैदोलै जों जयैनो खौसेयैनो मावलायनो जों गलाम नङा इउपिपिएलनि गलाम नङा देरहासारनाव मा कमेन्ट हरदों सोर इन्टारेस्टिं गलाम नङा जों इउपिपिएलनि नोंथांमोना इउपिपिएल सरकारा दिनैनि बे खुंथायाव थानाय सरकारा नोंथांमोना साननानै नाय जायफ्रा बै बे गाहाय थाखोनि इउपिपिएल ओरैबायदि स्ट्रं आंनो इउपिपिएल आं नङाब्ला दिनै बिपिएफआ दिनै देरहागौमोन बेफोरबायदि सानग्रा इउपिपिएलफोर आं नङाब्ला दिनैहाय इउपिपिएलआ सरकार दानो हायामोन बेफोरबायदि बुंग्रा इएमफोर रन्जित बसुमतारीनिखौबो एसे सोदेरगोन आं दा इउपिपिएल सरकारा मा ओरैबायदि दुगा बुंनानै लायो मा मावदों
बबे बिथिङाव मावदों बबेयाव डेभेलप खालामदों बहाय खोन्थादो माइ हानायनि फारसे डेभेलप खालामदों ना गायनाय फुनायनि फारसे डेभेलप खालामदों ना लामा बिथिंनि खेथ्रआव ना स्कुलनि बिथिङाव ना बबेबा मोनसे स्किमनि बिथिङाव डेभेलप खालामदों बुंदो आसि थुनानै बुं एलके प्रडाक्ट चेनेलाव मोननैसो पइन्टखौ आं मोनदों जाय सरकाराव खुंथायाव थाबाय थागोन बियो बुंजागोन जाय सरकाराव खुंथायाव गैया बियो बुंजानाय नङा बेखिनि बाथ्राखौ आं खोनादों एलके प्रडाक्शन चेनेलाव नोंथांमोना सोरबा सोरबा नायाखैबा हाबनानै नायदै आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों मोजां गियान मोनगोन बिनि चेनेलाव हाबोब्ला मोजां सोलोंनो मोनगोनबो खिन्थु दिनै इउपिपिएलआ जेबो गैया लाथिख' प्रमद बर' सरकारा आरो प्रमद बर'आ दा गिनो हमदों पलिटिक्सआ नैबे एमपि इलेक्शन ना मा इलेक्शन हिरा सरनियाखौ फेजेननो हाया बिपिएफआबो हाया इउपिपिएलआबो हाया आं बेखौ रोखा बुंखादों जिएसपि देरहागोन ना देरहाया नायल' जिएसपिखौ देरहाहोबावनायनि प्लेनिं हिमन्त बिश्व शर्मा हिमन्त बामोन गुस्थिया आरो इउपिपिएलआबो बामोन गुस्थियावनो गोग्लैजोबनानै दं रुंगुल बर'आबो गोग्लैनानै दं थ' लोगोफोर भिडिअआ गोबां गोलाव जाबाय आं बारा गोलाव बुंनो सानाखै दै आरो जायफ्रा बे भिडिअखौ नायनो बादों ओंखार थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामालाफानो बावहायनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि